परिवर्तन सरकार प्रमोद बर'नि सरकार आरो बे स्ल'गानखौ नोंथांमोना मिथिखाबाय माबे समनिफ्राय बे स्ल'गाना सोलिगासिनो दं। नोंगौ बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों परिवर्तन सरकारखौ लानानै आरो बे परिवर्तन सोदोबखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां मानि बाथ्रा बुंदों आरो बे परिवर्तन स्ल'गानजोंनो बिटिसि ओनसोलाव इउपिपिएल सरकार दानो हाबाय। थारैनो बे समाव आरो आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय परिवर्तन सरकारा गोबां मानि परिवर्तन खालामनायनि थांखि लाबोगासिनो दङ, जेरै गेलेनाय, सोलोंथाइ, ओनसोलनि जौगानाय, लामा दालां बायदि बायदि ओनसोलाव गुबुन गुबुन फरायसालि गायसनथाय बेफोरखौ लानानै परिवर्तन खालामनायनि प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा खामानि मावनायनि थांखि लादों। बेखौ लानानै फिन जाथाय होदों बिटिआरनि बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथाङा फोरमायदों परिवर्तननि पुराना केसेट बेखौ दामबाय थाना जेबो लाब गैया। परिवर्तन सोदोबा पुराना केसेटनिफ्राय दामनाय होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमोद बर' बिथांखौ। आरो बे समाव प्रमोद बर' बिथाङा परिवर्तननि स्ल'गान लानानै गोबां मानि खामानि मावनाय थांखि लादों आरो बे थांखिखौ गनायना लायाखै हाग्रामा महिलारि बिथाङा। जोंनि अभियाना प्रमोद बर' हाटाव बिटिसि बासाव हाग्रामा महिलारि बिथाङा बे स्ल'गाननि बाथ्रा बुंदों रायजो राजाफोरनि गेजेराव खौरांनि गेजेरजों। आरो बिथाङा फोरमायदों आरो बिथाङा बारे बारे सिगांनिफ्राय फोरमायबोदों दि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोनि गुबै थांखि गुबुन जेबो गैया, नाथाय गुबै थांखिया जाहैबाय प्रमोद बर' हाटाव बिटिसि बासाव। थामहिनबा प्रमोद बर'नि दैदेननाय जा इउपिपिएल दोलो एबा इउपिपिएल सरकार बेखौ बिटिसिनिफ्राय हाटाव खालामनायल' थांखि, गुबुन जेबो गैया होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमोद बर'नि सायाव। दानिया फैदो बिदिब्ला परिवर्तन सोदोबखौ लानानै बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा माबायदि प्रमोद बर' बिथांनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। পৰিৱৰ্তন মানে কি, কেনেকুৱা পৰিৱৰ্তনটো লাগে? পৰিৱৰ্তনটো লাগিবই। প্ৰমোদ বড়োটো আনিব পৰা নাই পৰিৱৰ্তন, আমি আনিছো আৰু আমি আনিম দেই। হ'ব, পৰিৱৰ্তন মানে কি, কেনেকুৱা পৰিৱৰ্তনটো লাগে? পৰিৱৰ্তনটো লাগিবই। প্ৰমোদ বড়োটো আনিব পৰা নাই পৰিৱৰ্তন, আমি আনিছো আৰু আমি আনিম দেই।